बिथिङाव खेला दुलानि बिथिङाव बेनि उनाव जोङो बुंगोन दा उइमेन इस्युनि सायाव चिल्ड्रेन इस्युनि सायाव एनभायरनमेन्टेल इस्युफोरनि सायाव थिग बेबायदिनो बर'नि माखासे ट्रेडिशनेल दामनाय देनाय मोसानाय हारिमु मावबादाफोरखौबो जोङो गुबै जोंनि मोनसे थांखि हिसाबै जोङो बेयाव सोखननानै जोङो लादों। दा गिबिथाराव जोङो नब युथ वेलफेयार फेमिलिया जेराव जोंनि गासैबो आदामोन जोंनि आबौमोना नबोदयाव फरायनाय आरो नबोदयाव जाय बिथांमोना माने नबोदयखौ अनसायनानै नब युथ वेलफेयार फेमिलियाव बिथांमोना मेम्बारशिप लानानै दङ बयबो लेखा गोरों बयबो फरायनाय। दा बे हिसाबै जोङो गोलाव आरो गुवारथार अबजेक्टिभफोरखौ जोङो नेर' डाउन खालायनानै जोङो मोनसेल' जोङो आयदायाव जों खामानि मावबोगासिनो दङमोन, बेनो जाहैबाय सोलोंथाइ। बे सोलोंथाइनि मावबादाखौ जोङो मोनब्रैबो जिल्लायाव जोङो मावबाय। दायो जोङो फैयै जोङो मोनसे मावबादायाव जोङो फैदो जे आथिखालाव जोङो माखासे बेमार आजारनि जोङो आयदाफारियाव जोङो गोथौ जों जायगायाव थांनानै माखासे जोङो हाबाफारिखौ लाफानो हायो नामा। थिग बेबायदियैनो दिनै नैबे जोंनि बिटिसि जा बड'लेण्ड थेरापिस्ट जा सेन्टारनि जोंनि मानगोनां फंबाय थुब्लाव बिथांनि माने गोसो गुदुं जोंखौ समर्थन होनायाव जोङो नैबे हाबाफारिखौ जोङो दिनै मावजेनग्रोबाय। माने बे हेल्थ सेक्टराव जोङो जागायगोन। गाबोननिफ्राय जागायनानै जोङो 10 तारिखसिम जोङो नोंथांमोननो जों मोनसे मबाइल नाम्बार होगोन जोङो स्क्रिनाव, जाहाथे बै मबाइल नाम्बाराव नोंथांमोना बै सानथामनि गेजेराव जाय बिथांमोना दिनैनि नैबे हाबाफारिखौ नायगासिनो दं आरो जाय बिथांमोना बेफोरबायदि फाहामथायखौ नागिरगासिनो दं, नोंथांमोना 8निफ्राय 10 तारिखसिम नैबे फेब्रुवारि दाननि नोंथांमोना बेयाव जानुवारि नोंथांमोना बेयाव माने अनलाइन रेजिस्ट्रेसनखौ खालायहरनांगौ आरो खालायहरथारनांगौ, आं बेखौ खावलायगोन। आरो 10निफ्राय 11 जोङो साननै नोंथांमोनखौ जोङो फ्रि जोङो ट्रिटमेन्ट जों होगोन। आरो जायगायानो जाहैबाय नैबे जोंनि बड'लेण्ड जोंहा जिथुबा बिटिसि, जोंखौ सुंद'आव जों बिटिसि बुंदों, बेनो जाहैबाय बड'लेण्ड थेरापि सेन्टार। नोंथांमोना नैयाव फैनानै गावबा गावनि ट्रिटमेन्टखौ नोंथांमोना लाफैनो हागोन। दा आङो आंनिफ्राय नब युथ वेलफेयार फेमिलिखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों। दिनै बिथांमोना आंखौ दिनै लोगो हमफैनानै आंजों रायलायदों, मोजां गाज्रि डिसकासन खालामदों। बिथांमोना आंखौ रिकुवेस्ट खालामदों गामि थांनानै फ्रि ट्रिटमेन्टनि माबा मोनसे खालामनो हानाय बेबायदि केपासिटि बा माबा मोनसे जागोन नामा होननानै। स' आङो गामि थांनो हायाब्लाबो आङो टाइमखौ होगोन, टाइमखौ स्पेन्ड खालामगोन। फार्स्ट टाइम दा बेबायदि रायलायनायनि गेजेरजों दिनै 10 आरो 11 तारिखखौ फ्रि ट्रिटमेन्ट खालामनाय जादों। बे फ्रि ट्रिटमेन्टआव जोङो खालामगोन नार्भ प्रब्लेम, साइटिका प्रब्लेम, बेक पेन, स्पन्डिलाइसिस, नी पेन, गासै मोदोमनि सानाय, जाय बुस्थुआ किडनिफोरखौ नङा, बिखाफोर सानायफोरखौ नङा, जाय बुस्थुआ सानि माबायाव सायो, जेरै मासल्सआव सायो, जइन्टआव सायो, बेफोरखौ फाहामनाय जागोन आरो। स' आंनि 10 आरो 11 तारिखआव जे ट्रिटमेन्टखौ खालामगोन, बेखौ खालामनाय जागोन आंनिनो चेम्बाराव, जायखौ बिटिसि होननानै बुङो, बड'लेण्ड थेरापि सेन्टार। बेयो बे सेन्टारावनो खालामनाय जागोन। दा जानाय लोंनायनि बेलायाव बुङोबा जों हागौमानि न'आवनो जोङो 1 घन्टा जा 2 घन्टा जा बहुद टाइम मोनो, जोङो न'आव जिरायनानै थायो। बे जिरायनानै थानायखौ बन्द' खालामनानै गावबागाव न'आव खेथि खालामनो जानो नाजानाया साबसिन। मानो होनोबा दानि दिनावहाय जेसेबां खेथियानो जाया गासिबो जायगायावनो जों मेडिसिन इउज खालामनाय जायो। दा खेथि खालामनायाव एम्फौ बुथारनो मेडिसिन बाहायो। दा हा मोनैखौ मुलि होनानै हाखौ फोमोननाय जायो। दा हागौमानि न'आवहाय गावबागाव न'आव खेथि खालामनानै जानो सोलोंनाया जों मोजां आरो गावबागाव देहानि थाखाय। दिनै मेडिसिन इउज खालामनानै जाय बुस्थुखौ जों प्रडाक्सन खालामो, बे प्रडाक्सनाव जोङो नांगौ बायदि निउट्रिसन मोना। जाय निउट्रिसन मोनैनि थाखाय जोङो बे बायदिसिना प्रब्लेम जानाय, जेरै स्पन्डिलाइसिस जानाय, अर्थराइटिस जानाय, हाइ प्रेसार जानाय, ल' प्रेसार जानाय, सुगार जानाय, बेफोरबायदि प्रब्लेमा फेस जायो आरो। स' बेनिखायनो जोङो गावनो सेस्था खालामनांगोन गावबागाव न'आव फुडखौ प्रडाक्सन खालामनो। जों गावनिफ्रायनो जेसेबां जोंनि जानायखिनिखौ गावबागाव जुदि न'खराव जुदि प्रडाक्सन खालामनानै जायो, अब्ला जों बेफोरबायदि फेसखौ बारा खालामनांनाय नङा। दा पाब्लिकनि रेसपन्सआथ' मोजाङानो जादों आंनियाव। दा जेब्लानिफ्राय स्टार्ट खालामदों, दिनै 1 इयार हाफ मान्थ जाबाय। बेवहाय दा जेसेबांखिनि पेसेन्ट फैदों आंनियावहाय बांसिन फैगासिनो दं शल्डार प्रब्लेम, स्लिप डिस्क, साइटिका प्रब्लेम, बेफोर बेमारा बांसिन नुजादों। दिनै बे बेमारनि माबायावहाय 1.5 बोसोरनि गेजेराव
दा जेसेबांखिनि बेमारखौ आं नुदों बेयाव आंनि चेम्बाराव फैनाया गैयाबाबो दिनै 500नि एबभ जाबाय। दिनै 500नि एबभआव ओरैबायदि रिसपन्स मोनदों आङो, माने बयबो गोजोननाय फोरमायदों आंनि सायाव, बयबो बिदिनो थेंक इउ होलांनाय, गावबा गाव मोनफा मोनफा लेटार लिरनानै होलांदों। सोरबा बिदिनो माबा डायरि दङ, बे डायरियाव बेबायदिनो गावबा गाव मेसेज लिरनानै होलांदों, रेकर्ड दोनलांदों आरो बयबो गोजोननाय मोनदों।